गेजेर बाक्सा जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा बाथि बोसोरारि जथुम्मा जोंनि नैबे केशब नोगोराव सानथामनि हाबाफारिजों खुंजादोंमोन। दा बे हाबाफारियाव बाथौ सिबियारि बिथांमोना आंखौ दिनै गेवलां मेलनि बेखेवगिरि आलासि महरै लेंहरदों। जोंनि बाक्सा जिल्लानि गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय बेवहाय जोंनि बाथौ सिबियारि रायजो राजाफ्रा बाहागो लाफैदों। दा बिथांमोनखौ लोगो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। मानोना धोरोमजों सोमोन्दो थानाय साफ्रोमबो सुबुंखौ जुदि जोङो लोगो मोनोब्ला बा साफ्रोमनिबो मोखाङाव जुदि जोङो नायोब्ला गोसोखौ खोब गोजोननाय मोनो। बे हाबाफारियाव बेखेवगिरि आलासि महरै बिथांमोनजों बाथौ धोरोमनि सोमोन्दै सावरायनो मोननाया आंनि थाखाय खोब खाफाल गोनांनि बाथ्रा। आं बेखौनो आसा खालामगोन जोंनि बाथौ सिबियारि बिथांमोना जाहाथे जोंनि बाथौ धोरोमखौ मोनफ्रोमबो थाखोनि सुबुंसिम लांनानै जोंनि बोराय बुरैनिफ्राय लानानै जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्ला गथ' गथायसिम जाहाथे बिथांमोना लाना थांनानै जोंनि गथ' गथायनो आध्यात्मिक गियानखौ होनो हायो, गथ' गथायनो जोङो मोजां गियान होनो हायो आरो बिसोरखौ जोङो मोजां लामा दिन्थिनो हायो। आं बेखौनो दिनै नैबे जथुम्मानि गेजेरजों खावलायदों आरो बिथांमोनजों सावरायदों। निस्सय बेबायदि जायोब्ला जोंनि गथ' गथायफ्रा मालाबाबो गाज्रि लामाथिं थांनाय नङा। जोंनि गथ' गथायफोरखौ जों लामा दिन्थिनो हागोन आरो जोंनि गेजेराव जोंनि समाजाव जेबो बेले बेजेबो जानाय नङा। धोरोम बिथिङाव बर'नि लाइमोनफोरखौ खोब खम नुनो मोननाय जायो। मा फोरमायनो? नंगौ, जोङो आथिखालाव जोंनि लाइमोनफोरखौ धोरोमजों खाथि सोमोन्दो लाखिनानै थानायखौ जों खोब खम नुयो। दा बिनि बिबाना जों बिमा बिफाफोरनियावनो थागोन। दा बेखायनो आङो बुङो जे जों बिमा बिफायाल' धोरोमखौ फालिबा जानाय नङा, जों बिमा बिफायाल' बाथौखौ खुलुमबाय थाबा जानाय नङा। जोंनि गथ' गथायनोबो जोङो फोरोंनो नांगोन इसोर सिबिनो थाखाय, बाथौ खुलुमनो थाखाय। थ' बिथांमोनखौ आङो खावलायदों जाहाथे जोङो जेसेबां हायो जोंनि लाइमोनफोरखौ जोंनि बाथौ धोरोमजों जाहाथे सोमोन्दो लाखिहोनो हायो आरो बिसोरनो जोङो मोजां गियान होनो हायो। धोरोम सिबिब्लाथाय जेबो मुलाम्फा गैया होननानै आथिखालनि लाइमोनफोरा धोरोमनि गोजानाव जायो। मा बुंदों? धोरोम सिबिनानै मुलाम्फा जानाय जायोखो जेब्लानाखि मानसिया धोरोमखौ सिबिगोन, धोरोमजों सोमोन्दो लाखिगोन अब्लासो बुजिनो हायो। नाथाय नोङो धोरोमनिफ्राय जानगाराव थानानै जुदि नोजोर होयोब्ला जों बेखौनो नुयो, बेनिफ्राय जेबो मुलाम्फा गैया। नाथाय जेब्लानाखि नों धोरोमाव हाबनानै इसोरखौ सिबिनो नाजागोन, इसोरखौ फोथायनो नाजागोन, इसोरनि गुबै सान्थौ सानस्रिफोरखौ जोङो बुजिगोन, अब्ला नोङो मालाबाबो बेबायदि खोथाखौ बुंनाय नङा। बरन्स जाय बुंदोङो बिथांमोना साननानै लागोन आङो पाप मावदोंमोन। इयुन जोलैफोरखौ धोरोम बिथिङाव लाबोनो थाखाय नोंथाङा मा फोरमायो? बेनो जोंनि धोरोमारि गौथुमफोर, जोंहा बर' हारियाव थानाय जायफोर धोरोमफोर दङ, गुबैयै जोंनि बाथौ धोरोम, बे बाथौ धोरोमारि गौथुमा जिहेथु गौथुम हिसाबै बिथांमोननिया बिबानबो थागोन जे लाइमोनफोरखौ बे गौथुमजों जड़ित खालामनानै लाइमोनफोरनो धोरोमनि गियान माने गिबि गिबियावनो खुलुमनाय बावहरबाय आरो चेनेलनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय। दा दिनै जोंहा माने गेवलां मेल, दा बे गेवलां मेलाव आं बुंग्रोनांगोन, फार्स्टनिफ्रायनो बुंनोसै। जोङो सानथामनि हाबाफारि लादोंमोनथ'। गेजेर बाक्सा जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम आरो बाथौ सिबियारि अनसाय आफादनि खुंगा बाथि बोसोरारि जथुम्माखौ जोङो थांनाय 13 खालारनिफ्राय 13, 14 आरो 15 मार्च खालार बे सानथामनि थाखाय जोङो खुंनाय जादोंमोन। दा दिनै फैयै फैयै जोबथा सान। दा थांनाय साननिफ्राय लानानै दिनैसिम जोङो जिखिनि हाबाफारिफोरखौ मावबोबाय, आङो खेबसेनो फोरमायलांसै जे जोंहा गोबां हाबाफारि दं। बेफोरनि मादाव जोंनि गुबै हाबाफारिया, दिनैनि हाबाफारिया बे जाबाय गेवलां मेल। दा बे गेवलां मेलाव जोङो गोबां आलासि बिथांमोनखौ लेंहरनाय जादोंमोन आरो बिथांमोना जोंनि हांख्रायनाय लेखा माने बेवहाय बाहागो लाफैदों। दा आंथ' बुंगोन जे दिनैनि बे गेवलां मेला आसलते दुलाराय बाथौ गौथुमनि थाखाय बा बाथौ सिबियारिफोरनि थाखाय मोनसे जारिमिन जानानै थागोन। मानो होनोब्ला जे गेजेर बाक्सा जिल्लानि दिनैनि बे गेवलां मेलाव जोङो 2014 मायथाइनिफ्रायनो बे सिमला जि कनफारेन्स, बे कनफारेन्सनि उनाव जोंनि माने दुलाराय बाथौ गौथुमनि बिबानगिरिफोरा जेरैहाय खावनै जानानै बाथौ गौथुमखौ सालायबोगासिनो दङ, जे बिथांमोननि मोननैबो फेइथनि जोङो बिबानगिरि
बिथांमोनखौ लिंहरनाय जादोंमोन आरो बिथांमोना जोंनि गेजेराव सफैदों। दा मख'नांगोन बिथांमोना जाहैबाय दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारि। बिथाङा दहाय माने नैबे गेवलां मेलनि सिगाङावनो फैनानै थांदों। माखासे उसुबिदानि थाखाय जोंजों माने रायलायनानै जोंनि माने बाथौ सिबिसालियाव खुलुमनानै बिथाङा बिदाय लालांदों। बिथाङा एंगारनो हायै मोनसे प्रग्राम दङ, बेनि थाखाय बिथाङा जोंनिफ्राय बिदाय लालांदों। थेवबो बिथाङा जोंनो सासे सोद्रोमा गालांदों बिथांनि माने थान्दै हिसाबै। दा बिथाङा नैबे गेवलां मेलाव बिबुंथि लाखिगोन। बेनि उनाव जोङो दुलाराय बाथौ गौथुमनिनो गुबुन मोनसे फेट, बेखौ जोङो मिथियो कान्तेस्वर बरगयारिनि फेट होननानै, बा कान्तेस्वर बरगयारिनि दुलाराय बाथौ गौथुम होननानै मिथियो। दा बिथाङाबो दिनैनि बे गेवलां मेलाव जर'खा आलासि हिसाबै जोंनि हांख्रायनाय लेखा बाहागो लाफैदों। आरो बेखायनो बुंदों जे मोननै जि गावस्रानानै थानाय दुलाराय बाथौ गौथुम, बे गौथुमनि जि माने बिबानगिरि बिथांमोनखौ जे जोङो दिनै बेवहाय मोननो हादों, बिथांमोना जे जोंनि बे गेवलां मेलायाव बाहागो लादों, बेखायनो बियो मोनसे जारिमिन। बे दौल सत्र जानाय जिथु खुंगा बाथि बोसोरारि जथुम्मा दुलाराय गेजेर बाक्सा जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम आरो बाथौ सिबियारि अनसाय आफादनि, बेयो मोनसे जारिमिन जानानै थागोन। सानथामनि हाबाफारिजों माबायदि जालांखो नोंथांमोननि हाबाफारिया गोबां अखानि गेजेरजों? हाबाफारियाथ' जेरैबायदि जानांगौ जादोंखौनो बुंनांगोन। नोंगौ जागायजेननायनिफ्रायनो बिराद अखा बार अन्थाइबो जोङो मोनदों। दा गोबां अखा बांखा बारहुंखा बेफोरखौ नेवसिनानैब्लाबो जोंनि खायसे सिबियारिफ्रा बेवहाय बाहागो लाफैनो हायाखैब्लाबो, खायसे बियाबनिफ्राय बाहागो लाफैनो हायाखैब्लाबो, खायसे जिल्लानिफ्राय बाहागो लाफैनो हायाखैब्लाबो, नाथाय गोबां सिबियारिफ्रा अखा बांखा नेवसिनानै बेवहाय बाहागो लाफैदों आरो बांसिनानो बाहागो लाफैदों। खोब गोसो गुदुं, खोब माने गोजोननाय बिथांमोना फोरमायदों। अखा बांखा माने जेबो जोंखौ माने होबथानो हायाखै आरो। बोराइ बाथौनि